কাৰণে তাই যে দিল্লীত মৰি থাকিলে এইটো আমি মানি ল'ব নোৱাৰোঁ। হয় ভিনীয়ে মাৰিছে, হয় অত্যাচাৰ কৰি নিজে চুইচাইড কৰিব লগা হৈছে। ইয়াৰ আমাৰ কাৰণে বিচাৰ লাগে এতিয়া। ইয়াৰ কাৰণে আমি দিল্লীত যাই কিনে কি এজাহাৰটোতো দিব নোৱাৰোঁ। ইয়াৰ কাৰণে কোকৰাঝাৰ ব্ৰাঞ্চৰ পৰা দি দিছোঁ এতিয়া। मेरलाथारनो हाजार हाजार फट'नो बेजों थांनाय बे जाथाया माबोरै जादों आरो बे थांनाया सैथोना असैथो? सैथो ओमफ्राय बिनानावा एखमबा गाव बुजाबा बिदिनो नांलाय खमलायाथ' जाखागोन ना बिसिना बे हिन्जावखौ लानानै संसार जानायसो नालाय। ओमफ्राय दाना जोंखौ मालाबा फन खालामोमोन, आं हाला आब' आं हाला होनोमोन। ओमफ्राय बिनि फिसाजोआ लांफैदोंमोन, बाव थाबाथ' खुसि खुसिमोन। थांनाय लोगो लोगो बे बिनानावा बेमार जाहैदों, मोदोम आलौवोनो, बिखा मावोनो, मालाबा मिरगि बायदि जायोनो, माने दुखुनांथाव जाथाय खोन्थाहरोमोन। ओमफ्राय जों लिंहरफिनबायमोन फैदो होननानै। ओमफ्राय मास मोनसेनि उनावनो फैफिननो होननाय गथ'आ बेमार जाहैनानै फैनो हायासै। ओमफ्राय बियो गाबहरो नालाय, ओमफ्राय दाना बेखौ मेन्टेल प्रब्लेम जाबाय होननानै हस्पिटालाव लांदोंनो फिसाया, गंगाराम हस्पिटालाव। ओमफ्राय दा लास्ट ट्रिटमेन्टआ डाक्टाराबो आलदा केस सोङो जाहैदों। बिसिखौ आलदा फज'यो, फिसाइखौ आलदा फज'यो। ओमफ्राय रिंकि होननाय गोसथोनाय दं, ओमफ्राय बिजनीनि बे गथ'आ। ओमफ्राय बिसोरो ज' थायो, बर'जों बर' ज' मिलायनानै थायो। नाथाय बेजों दिल्लीयावनो थायो बेबो। ओमफ्राय बियो सब समाय रिंकिखौ रायखांनानै गाबोनो हौवाया, आंनो रिंकिखौ नांगौ होनोनो। ओमफ्राय ओजों बिसिया बेमार, ओजों फिसाया बिदि खालामबाय थायोनो। ओमफ्राय मालाबा जौ लोङोनो, रिंकियासो मोजां, नोंलाय रांख्रेब बिदि गाज्रि खोथाबो होनोनो। ओमफ्राय बिनानावा दुखु मोननानै खोन्थाहरनोसै, आब' आं बेखौ रिंकिखौ लायनानै होफैथारसिगौ, हाथासुनिबो खुरना गालांनो नागिरबाय आं, लायाबो बेयो, माबा फिसाइ दंदि बेहाबो होनलायलाङो। फिसाइ दङ मोरै लायनो होनोनो। होमबा आं देनां आसामाव थांफिनबा लानोसै, उननिया उनाव जागोन होनोनो। नों आसामाव थाहैफिनदो होनोनो, थिनहरोबोनो। आं फैसा हरबाय थागोन, नों आसामाव थाहै होनोनो। खिन्थु बिनानावा फैनो लुगैयो, फैयो। ओमफ्राय फैसा हर होनबानो आं थांगोन होनो आरो बिनानावा। ओमफ्राय फैसाखौबो नांलायसो बिहरनाङो। न' भारा थाफैदोंमोन, न' भारा थानायावबो मालायनि एकाउन्टाव फैसा सोयै हरो, मालायफ्रा बख'नानै होनो बायो। ओंखायनो बे एकाउन्ट खुलिनो थांदोंमोन आरो। ओमफ्राय दाना फैसा हरगोन होनो, फैसाखौबो हरा नालाय बिनानावा गिबाय। ओमफ्राय हिनजाव मानसिनि गोसो नालाय, बियो फिसाइखौ सानसे नङा साननै मोजाङाव लाबोनो हाथारगोन, मोजां खालामगोन बिदि साननानै थादोंमोन आरो। आं मोजां बेजोंनो थाफानोसै आब', आं थांला नामाबो होनो। दिल्लीनि सानै मानसि फैदोंमोननो, बिसोरो फैनानै रिंकिनाव लांदों। रिंकिनाव लांनानै दिनैनिफ्राय थांलाय फैलाय दा खालामसै, बिदि रिंकियाबो दा फै, थरफनाबो दा थां होनलायनाय जादोंमोननो। ओमफ्राय बेखौ मानिनानै थाबायमोन आरो बिनानावा। ओमफ्राय आंना बेवाइया थांखुमाबाय थायोनो। ओमफ्राय बिनानावा ओरै लोमजाहैबाय नालाय, डिउटिनि गनाय टाइमखौबो मिन्थियो नालाय, थाब फैयाबा फन हरबा थगायोनो आरो। ओमफ्राय होमबाबो बिनानावा जेबो मोनलामोन, गावनि देहायानो गाज्रि जाखाबाय नालाय। दे नों जेखि खालामा आं जेबो मोनखाला, आंखौल' दा थगाय, लानोबाला आं हाथाखौनो खुरनानै होलांगोनबो होनलायलायोनो। ओमफ्राय दाना बियो लाया, फिसाइ दंना बेहा होननानै थायो नालाय, बिदिनो थांबाय नालाय दिनफोरा। लासैनो आंनि बिनानावा बेमारा बारा जालांबाय खोमा, दाना बिदिनो गाज्रि पिकचार नायोनो, रिंकिजों गावजों गोबालायनाय मानाय। ओमफ्राय बेफोरखौ नुनानै आंनि बिनानावा खर' गाज्रि जासिनसै। थारमाने बियो बुजानाय, रायजानाय, रिंकिखौ नाम लानाय, थारमाने लोमजानायावनो आरो बियो गाज्रिसिन फटक देखायबाय थायोनो आंनि बिनानावनो। गावसोर रिंकिजों गावजों गोबालायनानै अबेबा फट' लाहैनाय, अबेबा पाहाराव बेरायहैनाय, बहुत फट' दंनो। मनिका स्वर्गारी বুলি লেডি এগৰাকী ডেথ হৈছে দিল্লীত, তেওঁৰ এপাৰ্টমেণ্টত। তেওঁৰ ভাইটি আহিছে আমাৰ তাত, এফআইআৰ লৈ পেলাই দিল্লী কমিশনাৰেটক ফৰৱাৰ্ড কৰিছে থ্ৰু SP কোকৰাঝাৰ। আমি ফৰৱাৰ্ড কৰি দিছোঁ, ফেক্স এতিয়া আমি কৰি দিম, এতিয়া মেইল কৰি দিম। তাত তেওঁ এফআইআৰত কৈছে যে এইটো তদন্ত হ'ব লাগে, পষ্টমৰ্টম হোৱা নাই বডিৰ এতিয়া, যাতে ভালকৈ তদন্ত কৰে। বাকী যি কিছুমান এংগেল আছে সেইখিনি যাতে দিল্লী পুলিচে ভালকৈ চায়। গতিকে আমি ফোনে যোগাযোগো কৰি দিম, আৰু যিখিনি ফৰ্মেল আমাৰ আছে সেইখিনি আমি পঠাই দিম। এতিয়া মৃত্যু কেতিয়া হৈছিলে? 18 তাৰিখে হোৱা বুলি কৈছে মৃত্যু। হয়, আমি এফআইআৰটো এইটো পঠাই দিম এতিয়া দিল্লী কমিশনাৰ পুলিচক, আৰু তেওঁলোকক যিটো ব্যৱস্থা এফআইআৰ হৈছে কপি আমি এটাচ কৰি পঠাই দিম। এতিয়া অতি ফেমিলিৰ কিবা ঘটনা হ'ব পাৰে, কিবা ঘৰুৱা বেলেগ তেওঁলোকৰ এফআইআৰৰ কথা বুলি কৈছে আমাক। গতিকে যিহেতুকে প্লেচ অফ অকাৰেঞ্চ দিল্লী তেওঁলোকে কৰিব,
আমি সহায় কৰি দিছোঁ তেওঁক আমি যি পিটিশ্যনটো ফৰৱাৰ্ড কৰি দিম আমি আমাৰ অফিচিয়েলি কমিউনিকেট কৰি দিম তেওঁলোকক আমাৰ ইয়াত ৰেজিষ্টাৰ হোৱা নাই তেওঁ থ্ৰু SP তালৈ পঠাইছে আমি ফৰৱাৰ্ড কৰি দিম থেংক ইউ ছাৰ